नैथि बोसोरारि जथुम्मा कामरुप नोगोरमा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो थामथि कामरुप जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि जथुम्मा आरो सेथि दक्षिण गुवाहाटी बर' कछारी आइजो अनसाय आफाद जथायै जथुम्मा खुंनाया साननैनि मेरगोनां हाबाफारिजों दिनै जोबनानै थांबाय। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो हाबाफारियावनो बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि पीताम्बर ब्रह्म बिथांजों लोगोसे BKWAC नि डिपुटि CEM रमिय पि नार्जारी आरो गोबां BKWAC नि दैदेनगिरिफोर आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि बायदि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। जिहेतु बे गुवाहाटीनि आहमगाव गुदि फरायसालियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरसालिया जथुम्मा, बेजों लोगोसे आइजो अनसाय आफादनि थामथि बोसोरारि जथुम्मा आरो दक्षिण गुवाहाटी बर' कछारी महिला समितिनि सेथि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव फैनानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों आरो गोजोननायजों लोगोसे बे ओनसोलनि जिथु रायजो जानायनि बर'फोरनि थामोनथा गुवाहाटी ओनसोलाव बेखौ गोजोर खालामनो थाखाय जों अरायबो सानबाय थादों आरो जिहेतु बेयाव गोजाम आरो गोदान बर'फोर दं, माखासे गोजाम बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बेयाव रायजो जानानै दं आरो गोदानफ्रा जिहेतु बायदिसिना जेंना जेंसि सौसिनानैब्लाबो बेयाव रायजो जानानै दङ। जेरैहाय माखासे हाजो ओनसोलाव रिजार्भ ओनसोलाव दङ, बे रिजार्भ ओनसोलाव थानाय बर'फोरखौ बोरैहाय हानि मोनथायखौ होनो हायो, जों बे खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं। बेनि थाखाय जों भारत सोरकार आसाम सोरकारजों रायज्लायबाय थादों आरो जों बुंदों 2006 मायथाइनि जिथु हाग्रा आयेन फरेस्ट राइट एक्ट, बे आयेननि जोहै जोंनि बर' एबा ट्राइबेल मानसिफोरखौ हानि मोनथायखौ होनांगौ होननानै जों बुंबाय थादों। जिहेतु आयेनाव दं 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगाङाव जेब्ला ट्राइबेल मानसिफ्रा जि ओनसोलाव थायाथों, हाजो बा हाग्रा जिखुनु रिजार्भ ओनसोलाव थायाथों, बिथांमोनखौ होखारनो मोना, बिथांमोननो हानि मोनथायखौ होनांगौ। आरो बेयाव जिहेतु गुवाहाटीयाव थांनाय बोसोराव थांनाय समाव खेबनै जोंनि मानसिफोरखौ इभिकसन खालामबाय। बे इभिकसन खालामनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो सोंखारिनायजों लोगोसे जों बुंदों 2006 मायथाइनि जिथु हाग्रा आयेन, बेखौ सम्पुर्ण भाबै कार्यकरि खालामागौमानि जाहाथे खुनु ट्राइबेल मानसि एबा बर' मानसिखौ जाहाथे इभिकसन खालाम मोना, बेखौ जों सरकारनि सायाव दाबि दैखांदों। आरो दिनै जिहेतु मोनसे मोनथाम आफादनि जिहेतु मेल जाना थांबाय, बे मेलाव जोंनि मानगोनां बे ओनसोलनि मानगोनां MLA रमेन्द्र नारायण कलिता बिथाङा फैनानै गोबां बाथ्रा बुंबाय आरो गोबां जोंनि समस्याफोरखौ सुस्रांनायनि थाखाय बिथाङा बाथ्रा होदों। आं बिथांनिसिमबो लोगोसे गोजोननायखौ बावबाय। दिनै जोंनि कामरुप नोगोरमा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुवाहाटी जिल्ला बर' आइजो अनसाय आफाद आरो दक्षिण गुवाहाटी बर' कछारी आइजो आफादनि जथायै बे गुवाहाटी नोगोरमानिनो आहमगाव गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जुथुमनाय जादों साननैनि हाबाफारिजों। दिनै जोबथा साननि दिनै गेवलां मेल, बेयाव आंबो दान्दिसे बाहागो लानो खाबु मोनदों। दा बे जथुम्मानि गेजेरजों आं मोनथाम खोथा खावलायगोन। मोनसेया जाबाय मा, जेरै आफादनि नामा खौसेथि बर' सुबुं आफाद, बेबायदिनो मोनफ्रोमबो राजनैतिक अराजनैतिक हारिमायारि आरो गुबुन गुबुन जोंनि आफादफोरा खौसेथिनि गेजेरजों जोंनि गोहोखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनि सिगाङाव दिन्थिनानै आथिखालाव जिखिनि जोङो मोननो गोनां दङ बा जोंनि थाखाय भारत सरकारा जिखिनि होदो, बेखौ मोगथाङाव मोनफुंनायनि थाखाय जोङो बयबो खौसेयै गसंनांगोन आरो खौसेयै खामानि मावनांगोन। गुवाहाटी नोगोरमाया जाबाय 50% बारा मानसिया बर' राव रोङा। बेयाव जोङो 81 मायथाइनिफ्राय बर' बिजोंनि सोलोंथाइ गायसनदोंमोनब्लाबो
दिनै बिनि हाल साला जोबोद दुखुनांथाव गोबाङाव बर' फोरोंगिरि गैया बर' फोरोंगिरि रिटायार खालामनायनि उनाव बेयाव गुबुन हारि हारसा मिडियामनि फोरोंगिरि हरो थ' बेफोरबायदि जाथाया जाबाय थादो बे जाहाथे जाया बेनि थाखाय आं खावलायगोन सरकारखौ आं दाबि खालामदों जे मोनसेबो बर' बिजोंनि माने फरायसालिया जाहाथे फोरोंगिरि गैयालाफानो थैलाङा मोननांगौ सुबिदानिफ्राय जाहाथे थैलाङा दा मोनसे बिदिन्थिया जाबाय बे आहमगाव गुदि फरायसालियाव 2 बोसोर सिगां रातिराम बर' होननाय बर' गुदि फोरोंगिरिनि फोरोंगिरिया रिटायारमेन्ट जादोंमोन नाथाय बिनि जायगायाव 2 बोसोर फोरोंगिरि होआखैमोन बावैसो सासे फोरोंगिरि हरदोंमोन हारसा बिजोंनि बेखौ जोङो गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आं गावनो बेयाव लोब्बा लानानै बे फोरोंगिरिखौ जों जइन खालामनो होआखैमोन दा बिनि जायगायाव सासे बर' फोरोंगिरि फैबाय थ' बेबायदिनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आबोब बा दक्षिण गुवाहाटी बर' कसारी आइजो आफाद दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि 6थि फारिनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि समाजारि रांखान्थियारि सोलोंथाइ जौगानायनि थाखाय बिकेडब्लिउसि दादों बे बिकेडब्लिउसि दानाया दिनै 3 बोसोर जानोसै नाथाय आसाम सरकारा भारत सरकारा बे बिकेडब्लिउसिनि जि खामानि मावनायनि थाखाय नांगौ रोखोमनि थोजासे बाजेट राङारि जि बाजेट बे बाजेटखौ खालामाखै फारसेथिं दिनै 3 बोसोर जाबाय बे बिकेडब्लिउसिनि सिमाखौ थिग खालामनानै बिसायख'थि खुंनायनि राहा खालामाखै थ' दिनै आङो रायजोआरि बेयाव खावलायदों आसाम सरकारखौ जे दिनै आसामनि बयनिख्रुइ माने गोख्रों आरो हर सान खामानि मावग्रा मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गोबां जौगाथायनि थाखाय हाजार हाजार कौटिनि बाजेट फोसावदों आरो दा अन्थाइ खाम्फा गायसननो जागायजेनदों फैगौ 19हालागै जौगानायनि गंगा बोहैहोनो होनना फोसावदों नाथाय दिनै जों नुदों जे बिकेडब्लिउसिनि थाखाय थांनाय 2 बोसोर जालांबाय बावैसो आं मिथिबाय थांनाय 2 बोसोराव मात्र 13 कौटि रां अनसुंथाइ होनाय जादों बे 13 कौटिजों बराक भेलिनिफ्राय धुबुरीसिम सिमेन्ट सापरिनिफ्राय जोंनि रानिसिम गुवाहाटी नोगोरमानि रानिसिम जौगानायनि थाखाय बे 13 कौटि थाखाया 13 कौटि थाखाया जेबो नङा बेनिखायनो आं खावलायगोन आं सासे गुवाहाटीबासि हिसाबै बिटिसिनि बायजोआव थाग्रा सासे जों सुबुं हिसाबै आं खावलायगोन जे मानिनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ फेब्रुवारि आरो मार्चआव जानो गोनां आसाम बिधान सभानि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमायाव खमब्लाबो बिकेडब्लिउसिनि थाखाय 250 कौटि रां बाजेट खालामगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो दाबि खालामदों जुदि बेखिनिखौ खालामनो हायाब्ला बिकेडब्लिउसिनि जौगानाया खौरां बिजोङावल' जागोन सोरनिबा खुगायावल' जागोन बिकेडब्लिउसिया जेबो मावनो हानाय नङा बे बेलायाव 3थि बर' सुक्तिनि माने मुंसाइगिरि हिसाबै 3थि बर' सुक्तिनि सहि खालामग्रा हिसाबै इउबिपिअआ कौटि रां बिकेडब्लिउसिनि थाखाय होनाय जायो आरो मोनसे खोथाया जाबाय जों आं बर' थुनलाइ आफादाव थानाय समावनो जों मिथिगौमोन जे गोबां जायगायाव बर' बिजोंनि फोरोंगिरि गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालियाव फोरोंगिरिफोर रिटायारमेन्ट जादों नाथाय बे रिटायारमेन्ट जानायाव दिनै हारसा मिडियामनि हारसा फोरोंगिरि हरदों जायनि थाखाय बर' बिजोङाव फोरोंनो बिसोर हायाखै बिदिन्थि महरै जोंनि बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख' सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि एसबि बर' हाइ स्कुलाव सासे नङा सानै नङा 8 बर' बिजोंनि रिटायार पेकेटाव हारसा फोरोंगिरि हरदों जायनि थाखाय बिसोरो
दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंनो हायाखै। बेबायदि जाबाय थायोब्ला बर' बिजोङा सानबेसे थांना थागोन? गुवाहाटि नोगोरमायाव बिनि थाखायनो बर' बिजोङा बायदों। सम मथे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै। दिनै BKWC आरो दिनै एबसु NDB मोनब्रैबो सुक्ति खालामनानै स्पेसियेलि जुनियायै सोलोंथाइ जौगानायनि थाखाय 6.3 क्लजखौ सोनाय जादों। नाथाय जोंनि मेगन सिगाङावनो मानिनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारिनि न' सेराव थानाय बिहुराम बर' LP स्कुला दिनैसिम आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै। दिनै खालामा गाबोन खालामा गोबाव जानाय लोगो लोगोनो जानो हागौ बे फरायसालियाबो गाबोन बायना थागोन। मानोना साख्रिया जुदि रेगुलार जायाब्ला प्रभिन्सियेलाइज जायाबा बे फोरोंगिरिया सम मथे थांनो हाया, सम मथे फोरोंनाय नङा, जायनि थाखाय बे फरायसालियाबो बायगोन। बे आहमगावआबो बायनो लामा लाबायमोन। नाथाय गुवाहाटि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गुवाहाटि जिल्ला एबसु आरो जों बिनि सांग्रां रायजोफोरा जुजिनायनि उनाव जोङो नैथि पस्ट बर' बिजोंनि फोरोंगिरिखौ मोननो हाबाय आरो बे आहमगाव गुदि फरायसालिया थांनानै थासिगोन। थिग बेबायदिनो खेराइकुसियाव दक्षिण गुवाहाटि बर' ME स्कुल गायसनदोंमोन। बेबो सम मथे प्रभिन्सियेलाइज खालामैनि थाखाय सरकारा फोरोंगिरि होयैनि थाखाय बायनानै थाबाय। बेबायदि गंसेनि उनाव गंसे BKWCनि आन्दाराव BTCनि बायजोआव बर' बिजोङा बायजोबनो हमबाय। बे बर' बिजोंफोरखौ फोथांफिननायनि थाखायबो BKWC, UBPO, आबोब आरो गासैबो जातीय दल संगठन बर' थुनलाइ आफाद बयबो गोख्रोङै खामानि